आंबो पार्टियाव भुगिनानै आंबो मोनसे समाव पार्टियाव दंमोन जायनिखौ आं पार्टिनिफ्राय रिजाइन होनांगौ जादों आं दिनै बायद' बुंगोन दिनै बाहाय 17 बोसोर 16 बोसोराव जों BPFनि बिरुद्ध जानानै थाबोबाय लोंनो बिगोन उफाय गैया नोंथ' रावबो मोनबोआखै गावनि सिफिनिफ्रायनो बख'नानै नोङो साहा लोंहोदो रायजो राजाफोरनो हाग्रामा सार दैदेननाय BPF गभर्नमेन्टखौ बिथाङा दुखु प्रकास खालामदोंमोन BPFनि थाखाय कन्टेन्ट खालामदोंमोन BPFनि जानानै भिडिअ बानायदोंमोन नाथाय UPPनिबो भिडिअ बानायो आङो BPFनिबो भिडिअ बानायो जाय मानसिफ्रा आंनो WhatsAppआव भिडिअफोरखौ हरो पार्टिनि माखासे प्रग्रामफोर लानाय जे बर' हारिनि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बरायना लाग्रोबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो भिडिअखौ जागायनायनि सिगां मोनसे टेक्स्ट फेसबुकआव पस्ट होनाय सासे सिस्टारनि आरो सासे कन्टेन्ट क्रिएटरनि आङो मोनसे पस्ट आरो मोनसे सर्ट क्लिप भिडिअ होनो नागिरदों बिनि उनाव आं डिसकासन खालामगोन नोंथांमोना थानो नायना फैखाबाय नायगिरदो थेवब्लाबो बिराद लस जाबाय बिराद गोदो सिमां सुदोंमोन जेराव आंखौ रिकुवेस्ट खालामनानै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंबाय मोखांजों मोखां खाथियाव थांनाबो बुंहैबाय नाथाय दिनैनि दिनाव नङा होमबा बिथाङा जाहैबाय मा चिरां जिल्लानि बेवहाय बिथाङा दिनै दुखु मोननाय फोरमायदों दानि एक्जिस्टिं BPF गभर्नमेन्ट हाग्रामा सार दैदेननाय BPF गभर्नमेन्टखौ बिथाङा दुखु प्रकास खालामदों आरो बाहाय BPFनि सानै दैदेनगिरिनि नाम मख'दों बेनो जाहैबाय मा आदा प्रहलाद आरो जिसुआ समफ्रामारि बिथां बे सानैनि नाम मख'दों जाय बिथांमोनहा बै समाव बिथांमोननि न'खौ नुवाखैब्लाबो बिथांमोननि न'आव नागिरनानै थांनानै बिथांमोनजों रायलायहैदोंमोन गोबां माखासे प्रतिश्रुति होदोंमोन खोथा होदोंमोन आरो जायनि उनाव बिथांनि आंगो फिसाइया दिनै मा खालामदोंनो इलेक्सन समाव न'खौ सानाबालानो पार्टिनि थाखाय खामानि मावदोंमोन थाद'नाय गैयै खामानि मावदोंमोन नाथाय खामानि मावनानै दा देरहाबाय BPFआ सरकार फैबाय नाथाय दिनैसिमबो बिथांनि न'खरखौ जेबो नायसनाखिसै खुनु सुलु लाहैयाखिसै खबर लायाखिसै इभेन बिथाङा दिनै माबा मोनसे लन किस्ति होनांगौब्लाबो बिथाङा गोबां दिन न'खराव खैफोदाव गोलैबाय आरो बिथांनो 2 लाख होनायनि बाथ्राखौबो रायलायदोंमोन होननाय बाथ्रा बिथाङा गोलाव मोनसे टेक्स्ट मेसेज लिरदों आं नोंथांमोननो स्क्रिनाव होबाय बेखौ नोंथांमोना फरायनानै नागिरबानो जाबाय आरोखि दा बाथ्राया जाहैबाय मा थारैनो BPFआ मा फैलर जामारदों नामा गुबुन मोनसे सासे कन्टेन्ट क्रिएटर बिथाङाबो दिनै बुंबाय जे बिथाङाबो बुंबाय जायजों अहर थाफानानै BPFनि जानानै बाथ्रा बुंदोंमोन BPFनि थाखाय कन्टेन्ट खालामदोंमोन BPFनि जानानै भिडिअ बानायदोंमोन नाथाय दिनैसिमबो गैया स' बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोन आंबो सासे कन्टेन्ट क्रिएटर हिसाबै आं बेखौ डाइरेक्ट बुंखागोन जे आं सोरबा BPFनिबो आं भिडिअ बानाया सोरबा UPPनिबो आं भिडिअ बानाया आङो BPFनिबो जाया आं UPPनिबो जाया खारन आं कमन पिपोल स' बे हिसाबै आङो कमन पिपोल हिसाबै आङो UPPनिबो भिडिअ बानायो आङो BPFनिबो भिडिअ बानायो जाय मानसिफ्रा आंनो WhatsAppआव भिडिअफोरखौ हरो पार्टिनि माखासे प्रग्रामफोर लानाय आं बेखौनो हगारनानै होयो आंना बेल' ओंखायनो मालाबा आं UPPखौबो बुङो आरो आं मालाबा BPFखौबो बुङो आरो पार्टि मोनसेल' थानानै सिंगोल पार्टियाव थानानै सोरखौबा बखिबाय थाबा बिगा बखिबाय थानानैलाय मा लाब जानो जेबोथ' लाब जाया जुदि दा BPF गभर्नमेन्टआ जुदि मोजां खामानि मावदोंबा आं बेखौ मोजांखौनो बुंगोन नङा होमबा UPP थानाय समाव जुदि UPPआ मोजां खामानि मावोबा आं UPPखौबो आं मोजांखौनो बुंगोन ना जेखौ नोङो पाब्लिकनो खिथाथारनांगौ नों बेखौथ' खिथाथारनांगोनथ' नोङो मोजां मावनायखौ जुदि गाज्रि मावनानै होनाय जुदि देखायोब्ला बे बेसेबां पापनि खामानि आरो लासिंसिं बाथ्रा बेफोरो सोरबा कन्टेन्ट क्रिएटराबोथ' बिदि थगायनानै बुंनो हायाना मोजां मावदोंबा मोजांखौ बुंनांगोनथ' हाग्रामा साराबो मोजां मावनायखौ जुदि आं जुदि थगायनानै नंखाय बुंनांगौ बेबो जानांगौ बेलाय आंथ' बेबायदि पाप रुजुनो हाया बा दिनै UPPआ मोजां मावबाय प्रमद सारा मोजां मावलांबाय बेखौ जुदि आं मोजां मावाखै होननानै जुदि आं जानला मोनला थगायोबा आंहाथ' पाप नांगोन ना आं मा दरखार बिदि बुंनो गतिके आङो UPPनि जानानैबो आं भिडिअ बानाया आं BPFनि जानानैबो आं भिडिअ बानाया आं गेजेराव भिडिअ बानायो रायजोजों थांनो आं बिदि बानायनो हाया दा दिनै नायदो नों कन्टेन्ट क्रिएटर फंबाय ब्रादारा बिथाङा बे सादामा मा अवस्थायाव गोलैखो BPFनि जानानै भिडिअ बानायदोंमोन दिनै खेल खालामजायाखिसै नायजायाखिसै दिनै देरहानाय लोगो लोगो सरकार दानाय लोगो लोगो
हयथ' मानसिखौनो सोरखौ लोगो हमनांगौमोन लोगोखौनो मोनला हयथ' बिथाङा खबरखौनो लाला समखौनो होला र' बा जानो हागौ माबा मोनसे खामानिफोर बिदोंब्लाबो जे बिथांमोननो खुनु मोनसे खामानिखौ हराखै नङा होमबा जे जागोन होननानै थादों दा हयथ' बा बिथाङा खामानि माने मावनो थाखाय हयथ' बिथांनाव आखायाव फैसा गैया बा बिथाङा हयथ' सोरबा EM GMनि सोरबा PAफोरनो हयथ' फैसा होनो हायाखै फैसा देट मिन्स पार्सेन्टखौथ' लाखायोखा बेखौ आं बुंगोन बेखौ रावबो नङा होनना बुंनो हानाय नङा सोरबा UPL सरकार फैबाबो पार्सेन्ट लाखायोखा सोरबा BPF फैबाबो पार्सेन्ट लाखायोखा पार्सेन्ट लानायखौ एकदमबारे सियर बाथ्रा दै नों लाया होननानै रावबो दा बुंखा बिराद गिदिर मोनसे भुल जागोन बेयो खारन मानो दिनै पार्सेन्ट लानायनि गेजेरजोंसो ना माखासे सोरबा गोरिब गुन्द्राफोर थाङोब्ला एसे एनै माबा मोनसे अनसुंथाइ बिहरोब्ला बेफोरबायदि अनसुंथाइफोर जों हरनो हायोथ' नङाबा बिथांमोननि सेलेरिया बेसेबां 70,000 80,000 जानो हागोन हाइस्ट अब्ला बेजों मा होनो हानांगौ दा बेफोर गोबां बाथ्राफोर दं नायजा नोंथांमोन आरो सासे EMनाव BTCआव बोसोराव बेसेबां बाजेट होयो बोसोरसेयाव बेसेबां फानहरो सासे EM सासे MCLAनाव बिदिनो बाथ्रा थायोना दा दिनै अब्ला BPFआ फेलियर जामारदों नामा दा जाय बिथाङा सासे बे बिनानावा दिनै बाथ्रा बुंनाय बायदिब्ला प्रहलाद आदानि मुं रायखांदों प्रहलाद आदाया जोंनि खाथिनिनो नङा होमबा ओमफ्राय जिसुआ समफ्रामारिनि बाथ्रा रायखांदों स' बिथांमोना दिनैसिमबो बै न'खराव मानो थांदिया थांनानै खबर लाहैदो न'खरा गोरिब जाबाय बेटा गोग्लैसोनानै थाबाय खुनु माने हां मोनै अबस्था जाबायनो खिन्थु बै समाव इलेक्सन समाव दै ना ओंखाम जेबो साना बालानो पार्टिनि थाखाय खामानि मावदोंमोन BPFखौ देरहाहोनायनि खाथिराव खामानि मावदोंमोन आरो बेल' नङा बिनि सिगांबो साननै ना मास मोनसे सिगांमोनथाय सासे सोरबा फंबायाबो पस्ट लिरदों फेसबुकआव आरो बुंदों नांगौबाल' माने मानसिखौ बुथुमना इलेक्सन समावल' फैबावथों एबार होननानै बिथांमोनाबो बुंदों दा बैफोर गासैनिबो माखासे नलेजआ आंनाव दंखाजोबो रायजो जादोंमोन आं मिन्थिजोबगौ पार्टियाव थायोब्ला सोरखौ माबायदि कनभिन्स खालामनानै लेंनांगौ जायो आरो बेफोरबायदि लेंखांनायनि उनावहाय नोंबो दिनै खोथा लानानै गोबां बाथ्रा माने बुंनांगौ बायदि जानानै फैयो बावहाय गोबां बाथ्रा जायो मानोना आंबो पार्टियाव भुगिनानै आंबो मोनसे समाव पार्टियाव दंमोन जायनिखौ आं पार्टिनिफ्राय रिजाइन होनांगौ जादों आं दिनै बायद' बुंगोन दिनै बाहाय रायजो जादों नोंथांमोन आङो UPPLआव खामानि मावोमोन आङो UPPLनि प्राइमारिनि आं इनचार्जमोन UPPLनि ब्लकनि आङो AGSमोन आरो बै समाव आं AGS जानाय लोगो लोगो माने 2020आव माबा जायाखै होनबा सुक्ति जायाखैमोन होनबा BTR सुक्तिनि उनावहाय जों थाद'नाय गैयै अहर जों खामानि मावदोंमोन आं प्राइमारिनि इनचार्ज जानानै ब्लकनि AGS जानानै UPPL ब्लकनि आं AGSमोन आरो आं प्राइमारिनि इनचार्जमोन जायनि फलाव आं दिनै गुबुन प्राइमारियाव थांनानैबो आं मिटिं गाहैनांदों आरो आङो जोंनि प्राइमारि एरियायाव इनचार्ज गेलेखाय आं मोनफ्रोमबो गामि थांनानै आं मिटिं खालामहैनांदों गोबां बाथ्रा बुंनांदों नाथाय बैफोर बाथ्राफोरखौ आङो सोरनि बिसासाव बुंनांदोंमोन दैदेनगिरिफोरनि बिसासाव लानानै आं फुरा बिसासाव लानानै आं खामानि मावदोंमोन रायजो जादों नोंथांमोन मोनसे समाव आं दिनै स्पष्ट बुंबाय लुका समा गैया दै आं खुनु लुका समा लाखिया आरो बै समाव आं जेब्लानाखि बेफोरबायदि खामानि मावबाय गमामायैनो रायजो राजाफोरनो खोथा होबोबाय नोंथांमोना जुदि माबा मोनसे जायोब्ला दि आंनाल' थां आंनो इनफरमेसन हो आंनो खबर हो आं नोंथांमोननि जेंनाखौ सुस्रांगोन मानोना आं मानि थाखाय बे बाथ्राखौ बुंनांगौ बोरै जाना फैदों होनना बुंबा गोजौ लेभेलनि मानसिफ्रा जेनेबा जोंनो साहस होबाय नालाय बे हिसाबै आरोखि बिनि उनाव मा जाखो आङो दाना सरकाराथ' फैग्राबाय दाना BTC सुक्ति जाबाय BTR सरकार जाग्राबायना BTR सरकार जानायनि उनावहाय दाना UPPLआथ' सरकार सालायबाय प्रमद सारखौ आं गाज्रि होनालै आं स्पष्ट बुंगोन आं बेखौ सारखौ गाज्रि होना दाना प्रमद सारनि सरकार फैग्राबाय दाना मा जाखो बिनि उनाव स्किम बिनो थांहोयो जोंहाथ' स्किम गैखायाना जोंबा स्किम मोनो मानो थांनाय 17 बोसोर 16 बोसोराव जों BPFनि बिरुद्ध जानानै थाबोबाय ना जोंनि आखायाव फैसा दं ना मा दं जोंनि आखायावथ' फैसा गैया अब्ला जों सोरबा EM नोब्लाबो सोरबा MCLनोबाबो पार्सेन्ट होनो जों हाया नाथाय पार्सेन्ट होआबानो जे स्किम मोनै जाबाय अबस्था गोलैबाय नैबे बिखायावसो दंसै जों बाहानिफ्राय फैसा होनानै मोननानै पार्सेन्ट सिखादो जों पार्टियाव जोङो हान्थु खरब जों मावनानै फैबायना जों मानो मोनाखै स्किम सोरबा EMआव थांबाबो जागोन होनो र' माखौ सिन्था खालामनो आं दं माखौ गिनांगौ होननाल' बुङो इभेन जों दिनैसिमबो आङो खुनु सोरबा EMखौब्लाबो सोरबा माखौबो आं गोसोआव आगार होना फैयाखै आं फोथायदों माने आं फोथायसुला मानसिखाय आं फोथायदों माननानै थादों निसय होगोन होननानै दिनै लोगोफ्रा आंखौ जंखायो बोरैलै
नों माथो बिदि होनोमोन दालाय माथो थाइसेबो मोनाखै थाइसेबो दिनैसिमबो सोरबा जुदि EMआ सोरबा माबाया जुदि आंखौ बुङो उमुगनो मानो हराखै जाखो आं बिनि ओरै स्किम हरदों ओरै माबा हरदों ओरै गस्ला लंपेन्ट गाननो ओरै फैसा हरदों हानाय नङा राहा गैया बुंनो हानाय राहा गैया मिथिबायना बुङोब्ला जायगायाव लाजिफांनो हानाय गोहो दङ आंनाव दा बेफोरबायदि अबस्था जाबोदों दा ओरै बेराफारसे प्राइमारि ओनसोलावबो गामिनि मानसिफोरजों बुंजाबाय आङो फैथोंल' बेयो एबार होननानै बोरो उमुगा बिदि बुंफैदोंमोन बोरो दालाय माथो होननानै अनेक खोथा दं रायजो जानो थेवब्लाबो आं दासिम बारा माबा गैया गोसोआव दा बै समनिफ्रायनो आङो ओइबासिनो आङो पार्टिनिफ्राय आं रिजाइन होबाय UPPनिफ्राय आं रिजाइन होदों रायजो जानो आं पार्टियाव थाला आरो खुनु पार्टियाव थाला होननानै आङो थाबाय आरोखि बिनिफ्राय रिजाइनेसन होबाय होनायनि उनावहाय आङो दा बिदिनो दा कमन पिपलसो थाबाय ना आं ओरै BPFआव थायो ना आं दिनै UPPआव थायो आं सानबाय खुनु पार्टिजों थानानै बाथ्रा बुंजाया स' गतिके लिगेलाव थानानै बाथ्रा बुंगोन होननानै आं दा लिगेलाव थानानै आं निउट्रलाव थानानै आं BPFनिबाबो आं भिडिअ बानायो आं UPPनिबो भिडिअ बानायो आं रायोबा सोरबा UPPखौ रायनांगौबा रायगोन सोरबा BPFखौ रायनांगौबा आं रायगोन मिथिबाय दा आंना बेसो खिन्थु गोबां मानसिफ्रा दिनै BPFनि जानानै माने मोजां बाथ्रा बुङोबा UPPला बुङो आंखौ BPFनि माबानो स्पक्स पार्सननो माबानो IT सेलनि बिदि होनना बुङो ओमफ्राय ओरै UPPनि जानानै भिडिअ बानायोबा UPPनि मोजां भिडिअ बानायोब्ला जाना होनोसैलाय UPPनि IT सेल लायनो आहा माबानो अनेक मानसिफ्रा आंखौ अनेक नोजोर नायदोंलै बै समाव इलेक्सन समाव मिथिबाय दा खिन्थु जोंथ' कन्टेन्ट क्रियेटर ना वान साइड जानानै बुंनानै मा लाब दालाय माथो बिथांमोनालाय माथो जाखो आरो आंबोथ' प्रेक्टिकेलि मावबोनाय मानसि ना गोरलै नङा थांनाय 15-16 बोसोराव BPFनो भट होथायाखै आंबो मानोना बे समाव आं एबसुआव दंमोन दा बे हिसाबै आंबो होनाय जायाखै मिथिबाय दा बाथ्राया बिदि रायजो जानो दा गतिके पार्टियाव नोंहा जुदि एसे एनै थाखा फैसा थाखायाब्ला नों जुदि एसे पार्सेन्ट होनो हायाब्ला पार्टियाव थायैआनो मोजां मानोना नोंनि न'नि खामानियासो लस जायो खहा जालाङो जे नोंनि मावनांगौ दानांगौ खामानिया गासिबो थांजोबो दिनैबो स्किम होसोनाय गाबोनबो स्किम होसोनाय बेसेबां खरसा जायो नों मिथिबाय ना नों पार्सेन्ट होदो 2%, 7%, 10% होदो स्किम लाबोदो आरो नों बिल बानायदो बिलावबो नों मोनफ्रोमबो टेबोलाव फैसा होलांजोबदो नङाबानो फाइलानो बारा मा जागोन बिसो सिन्था खालामनाय जादों खिन्थु दिनैसिम आंखौ UPPनि मानसिफ्राबो बुंनो हाया नङा आंखौ स्किम मोन्दों होननानै मिथिबाय ना बुंनो हाया खिन्थु आं बेसेबां खस्थ' खालामदों आंनि प्राइमारिनि रायजो राजाफ्रा मिथिजोबो बे समाव दा आंबो बुगिनाय सासे नोंसोर बायदिनो दिनै दा बिनानावा फेसबुकआव लिरदों दिनै सोरबाया कन्टेन्ट क्रियेटर बिथांमोनाबो दिनै गावसोर भिडिअआव बुंदों दा बे बाथ्राया बिदिनो आरोखि जुदि नोङो जुदि एसे एनै फैसा थाखायोबा आखायाव फैसा थाखायोबा नोंहा जुदि पार्सेन्ट होनो हायोबा नोंमोन खिन्थु नों जुदि पार्सेन्ट होनो हायाबा नों बिराद पार्टियाव खस्थ' खालामदोंनो मावबोदोंनो होननानै जुदि नोङो ओरैनो आखाइ फोरावनानै स्किम मोनगोन जिबनावबो मोना खारन नोंजों जेनेबा नों दा जाय सोर EMनि आन्दाराव दङ बे EMनि आन्दाराव थानाय बै फिसिफ्रानो EMनि फिसिफ्रानो सोरबा माबाफ्रानो नोंखौ सिनाया जानो हागौ ना बेबा सोरखौ फिसि खालामफैखो बेथ' नोंखौ सिनायला नों पार्टियाव बेसेबां खस्थ' मावदोंमोन बोरै मोनथिबावनांगौ बेयो जाहैबाय मा गावनि जायफोरनो माने पार्सेन्ट होयो बिथांखौल' सेलेक्ट खालामनानै हरनोसै बाहा जानो दा आं थार बाथ्राखौ बुंदों मानोना ट्रेन्डिं इस्यु बेफोरो ओंखायनो पार्सेन्ट लानाय आरो लायैखौ जायखि सरकार फैया मानो बुंनो हाया ओंखायनो आं बुङा मोनफ्रोमबो सरकारानो पार्सेन्टखौ लाखायोखा UPPबाबो लागोन BPFबाबो लागोन खारन नोंथांमोना नाय EMGM जाबोला EMGMनि न'आव बेसेबां मानसि थाङो बुहुद रायजो राजाफोर थाङो बुहुद बाहोना लानानै थाङो बुहुद माखासे जाथायफोर लानानै थाङो सोरहाबा न'खराव बेमार दङ बेखौ नायजानो थाखाय इनफेकसन हैगोन फैसा बिहैगोन सोरबा स्कुलाव फरायनाय एडमिसननि फैसा बिहैगोन सोरबा माबा फुजानि फैसा बिहैगोन माबा बैसागु जायोबा बैसागुनि फैसा बिहैगोन माबा मोनसे जायोबा फैसा बिहैगोन दा होमबा बे EMफ्रा GMफ्रा मानिफ्राय फैसा हरनो हानो जुदि बे पार्सेन्ट लायाब्ला मिथिबायना सासे मानसिया जुदि 5 बोसोर जुदि MCLA आरो EM जानो हाबाय सानना लाखादो आरो बेनाव बेसेबां क्रर फैसा जमा जायो मिथिबाय दा बे आरो बाथ्राया हायोबा पार्टियाव माने मोजां लिडार जा बिदि होमबासो नोंहा माबा थागोन आरो हायोबा नोङो मा जानांगौ केम्पेनार जा केम्पेनार
स्टार केम्पेइनारफोर जा मिथिं दावथिं गानो हाग्रा गोजान गोजान जायगायाव थांनायबो गाना अब्ला नोंहा ओंखाम दं नोंखौ अब्ला बै गोजौनि लिडारफ्राबो सिनायगोन दा बाथ्राया बिदि रायजों दा जों सोरखौ दुखु मोनलायनो दिनैथ' जों बुंनांगोन ना BPF दिनै फेलर जाबाय नामा आं बुंगोन BPF दिनै अब्ला फेलर जाबाय प्रहलाद आदाया दिनै फेलर जाबाय जिसुआ समफ्राम आदाया दिनै फेलर जाबाय किबा दिनै प्रहलाद आदाखौनो हयथ' सोरबा माने बारा माबा खालामाखै बिनि बुंनायखौबो हयथ' रज'वाखै जानो हागौ बा जिसुआ समफ्राम आदानि बुंनायाबो रज'वाखै जानो हागौ आरो जाय बिथाङा कन्टेन्ट क्रिएटर बिथाङा बुंदों हयथ' बे जायखौ बुंबाय थादों हयथ' बेहाबा सोरजोंबा थाल होजायाखैबो जानो हागौ बेहाबो गावनि मोननांगौ खामानिखौ मोनाखैबो जानो हागौ बिनिनो दुखुबो जानो हागौ दा बेफोरबायदि खाहानिफ्रा मोनफ्रोमबो पार्टियावनो जायो ओंखायनो आं होनदों हायोबा कमन पिपल जानानै ता नों जे मावदों बेखौनो माव बिजनेस मावदों बिजनेस माव दखान होदों दखान हो नङाबा नोंहा खहासिनसो जायोथ' सानफ्रामबो नों पार्टिनि मिटिङाव ओंखारबाय थादो सोरबा साहा लोंनो बिगोन रायजो राजाफ्रा सोरबा माबा खालामनो बिगोन रायजो राजाफ्रा नोंथ' फैसा मोनाखै रावनिफ्रायबो खिन्थु नोंखौ सानफ्रामबो ओंखारबाय थानायखाय नोंखौ गामिनि मानसिफ्राबो सोरबाया सन्देह खालामो नोंखौ फैसा मोन्दों होननानै दा नों बे फैसा साहा लोंनो बिगोन उफाय गैया नोंथ' रावनिफ्राय मोनबोआखै गावनि सिफिनिफ्रायनो बख'नानै नोङो साहा लोंहोदो रायजो राजाफोरनो माबा मोनसे आसा खालामनानै ओजों न'आव थांबा बिसि फिसाजों रायजादो ना बेदर लांनो हायै गथ' गथायजों माने फरायनायफ्राव मोजां दिथा होनो रोङै सोरांबानो न' गारनानै खारनाय पार्टिनि थाखाय अनेक खोथा बुहुद खोथा दं ओंखायनो आं बे खोथाखौ बुंबाय दा दिनै नोंथांमोनासो बिसारखौ खालामदो दाना अब्ला बे बिनानाव बुंनायाथ' जेनुइन बाथ्राखौनो बुंदों आरो बै बिथां ब्र बुंनायाबो जेनुइनखौनो बुंदों आंबो दहाय जेनुइन खाहानिखौ आंनि लाइफनि खाहानिखौ नोंथांमोननोबो खिथाबाय मिथिबायना ओंखायनो आं दा वान साइड आं मालाबाबो आं भिडिअ बानाया दा रायजोजों आं वान साइड भिडिअ बानायनो हाया जेखौ नुदों आं बेखौ बुंगोन जेखौ माबादों पिक्सार नुदों बेखौ आं खिथागोन आंना बेल' आरोखि थारमाने ओंखायनो आं खावलायबाय पार्सेन्ट लानाय बेलायावहाय आङो इउपिपिएलआ पार्सेन्ट लाया होननानै आं बुङा लायो BPFआ पार्सेन्ट लाया होनना बुङा आं लायो सोरबाबाबो लागोन जाय पार्सेन्ट होनो हागोन बे थाब सेलेक्ट जागोन मिथिबाय दा बे आरो बाथ्राया स' नोंथांमोना मोजाङै रायलायनायनि गेजेरजोंहाय मा मोनो मोना रायलायदो दा बेफोर नों दिनै बेखौ बोराबनानै सोरबा पार्टियाव थागोन बा इउपिपिएलआव थागोन बेबो एखेयानो जागोन मिथिबाय दा बुहुद खोथा दं जुदि इउपिपिएलआबो जुदि मोजां वार्कारफोरखौ मोजां माबाफोरखौ जुदि बिथांमोनाबो जुदि मोजाङै जुदि नायनो रोङोमोनब्ला बिथांमोनाबो 5 बोसोर उनाव इभेन सालायबावनो मोनगौमोन ना मानो सालायबावदिया निसय बिथांमोनाव बिराद माखासे गोरोन्थिफोर दङ आरोखि दा जेखि जाया मानो बेनो आरो बाथ्राया थेंक इउ